डिमाकुसि दैमनुगुराव खुंनो गोनां बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया जोंनि आखायाव आरो गोबाव सम गैला। फैगौ 9, 10, 11, 12 जानुवारि खालाराव जानो थांगासिनो दङ। हाबाफारि बायदियै 9 अक्ट' खालि 9 जानुवारि खालि जोंहा उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया जागोन। 10, 11, 12आव बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया जाहैगोन। दा बेहाय मिरु थुनलाइ आफादनि बिबानगिरिमोना जेरैबायदि प्रग्रामखौ डिजाइन खालामदों, हाबाफारिखौ लादों, बे खोब जोंनि थाखाय माने मोजां जादों। जों नुदों जोंहा 10 अक्ट'आवनो जोंनि राव नङै गुबुन माहारिफ्रा जोंनि रावखौ बाहायनानै गुबुन गुबुन फरायसालिमायाव फोरोंगुरु हिसाबै खामानि मावबाय थादों आरो राजखान्थि एबा समाजनि इन्टेलेक्सुयेल सुबुंफ्रा बर' रावखौ बाहायनानै बोरै मोनदों, बोरै जाबावनांगौ बर' रावा, बिनि सायाव मोनसे सेमिनार सावरायमेल लादों 10 अक्ट' खालि। बे जोंनि थाखाय थारैनो जोबोद मोजां मोनसे मेहेरगोनां हाबाफारि होननानै बुंनांगोन। मानो होनब्ला बिथांमोना जोंनि रावखौ बोरै बाहायनानै बोरै मोनदों बेखौ जों मिथिनो मोनगोन। आरो बिनि अनगायैबो बे 10 अक्ट' खालिनो जोंहा आसामनि मन्त्रि मानगोनां उरखावग्रा ब्रह्म बिथाङा जोंनि बानजाय आफादजों सुजुजानाय बिसम्बिखौ बेखेवनायजों लोगोसे गोबां बिजाब बेखेवफैगोन। आरो बे बिजाब बेखेवनायनि गेजेरजों गोबां गोदान गोजाम लिरगिरिफ्रा थुलुंगा मोनगोन आरो फरायग्राफ्राबो अनसायगोन, आं बेखौ फोथायो। बेजों लोगोसे 11 अक्ट' खालि जोंहा 6 सावरायमेल हाबाफारि लादों। बे 6 सावरायमेल हाबाफारिया थारैनो ओंथि गोनां जानानै जादों आरो बे सावरायमेलाव आसा फारिदों बयबो फैनानै बाहागो लागोन। आरो बेहाय जोंहा आलासि महरै गोबां माने गोरों गोरा थुनलाइ सिबियारि बिथांमोना फैगोन। आरो बे हाबाफारियावनो जोंनि भारत सरकारनि मिनिस्टार मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो धर्मेन्द्र प्रधान बिथांमोना फैगोन होननानै जोंनो गुबै आफादा बुंदों। आरो बेजों लोगोसे बै खालिनो गभर्नर आसामनि मानगोनां बिथाङाबो बे मोनसे सेमिनाराव सावरायमेलाव नुजाथिफैगोन। बेखायनो जोङो सानदों बेफोरो बिथांमोन फैनायाव जोंहा बे सेमिनारा मोनसे मेहेरगोनां आरो ओंथि गोनां महर मोनगोन, आं बेखौ फोथायदों। बिनि अनगायैबो 12 अक्ट' खालि जोंहा फुंनि समाव 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम बायदिसिना बा बायदि हारि माहारिनि मोसाग्लांनाय दिन्थिनाय हाबाफारि दङ। बिनि अनगायैबो 12 बाजिनिफ्राय जोंहा गेवलां मेल जागोन। आरो बे गेवलां मेलाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिफैगोन। आरो बे गेवलां मेलखौ बेखेवफैगोन जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा। बेखायनो मोनफ्रोमबो डिजाइनखौनो जोंहा मिरु थुनलाइ आफादा माने खोब मोजां रोखोमनि बानायदों। बेखायनो आं आसा फारिदों जोंनि नैबे जि डिमाकुसि दैमनुगुराव खुंनो गोनां बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया मोनसे जारिमिनारि बयनिबो गोसोआव गोजोर जाना थागोन। आरो बिनि अनगायैबो जोङो 6 थारिखनिफ्राय एबा समफोरनिफ्राय जोङो बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जि दिन्थिफुंसालि लानाय जादों, बे दिन्थिफुंसालिखौ बेखेवगोन। बेलासिनि 3 रिंगायाव जोंहा बेखौ बेखेवनो फैगोन माने दिल्ली सरकारनि एबा भारत सरकारनि आसामनिनो फिसा पबित्र मार्गेरिटा बिथाङा। बेखायनो बे दिन्थिफुंसालियाव गोबां बिजाब गला बुक स्टल दंफैयो। माने दासिमथ' 40नि बांसिन बिजाब गला दंफैयो आरो बायदि बायदि माने रोखोमनि गलादारफोर दङ बेहाय। बेखायनो मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां रोखोमनि दासिम सोलिगासिनो दङ। आं बेखौ फोथायदों जे बेजों लोगोसे आरोबाव जोङो हाबाफारि महरै 7, 8, 9 सोरां मन्जु जागोन। आरो 8, 9, 10 आयराखि थियाटारखौ जोङो कमप्लिटलि माने बेसेन नाङै
जोङो दिन्थिनो नाजादों आरो बिनि ओंथियानो जाहैबाय जे आसामनि गुबुन रायजोआव थानाय बर' सुबुं बिथांमोना जिहेथु बे थियाटारखौ नायनो रंजानो मोना बेखायनो बिथांमोनखौबो नोजोर बोनानै बे थियाटारखौ बिथांमोननो स्पेसियेलि दिन्थिनो थाखायनो जोङो बेखौ नाजादों आरो आसा फारिदों बेबो मोनसे साक्सेसफुल मोनसे प्रग्राम जागोन होननानै आसा फारिदों आरो बिनि अनगायैबो जोंहा 12 जानुवारि खालि मोनाबिलियाव 11 जानुवारि खालिबो मोनाबिलि हारिमु बिलिफां दङ खांख्राइ हारिमु बिलिफां होननानै मुं होदों आरो 12 जानुवारि खालिबो दैमुनोगोर हारिमु बिलिफां दङ दा बेहाय जोंनि बर' सावथुन मुलुगजों लोगोसे बर'फोरनि माने गागि मेथाइ खनगिरि बिथांमोना बेहाय रोजाबफैनायजों लोगोसे 12 अक्ट'आव नेशनेल एबा बलिउडनि सिंगार मनालि ठाकुर बिथाङा फैगोन आरो बेजों लोगोसे इन्टारनेशनेल सासे सिंगार मिलन नेवार बिथाङाबो बेहाय मेथाइनि देंखो होफैगोन बेखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों गुरैयै खावलायदों बयखौबो हारि माहारि बयबो लोब लोब फैनानै राजखान्थिनि फारागथि लाखियालासिनो धोरोम फारागथि लाखियालासिनो जाहाथे बयबो मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि नैबे 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बेखौ गाजा गोमजायै जाफुंसार होगोन होननानै आङो नोंथांमोननि सेराव गुरैयै खर' गंग्लायै आर'ज खालामबाय गोजोन्थों।